रायलायनो मोनजेनदों बे गोनोखो मुगायाव बाथुरिया गामि सिङावबो फैबाय जोङो रायजो जानायनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोनहा दानानै गालांदों बे गामिखौ दिनैसिम बेसेबां सरखार देरहालांखो बेसेबां जेनलांखो दिनै जेबो जोंनि बे दालांखौ सिंसागार लायानाय जायाखै जोङो गामिनि रायजोफ्रानो श्रमदान होनानै औवा खांलायनानै औवा बायलायनानै बे दालांखौ होनाय जायो थांलाय फैलाय स्कुलनि गथ'फोर दैज्लां समफ्राव जोबोर असुबिदायाव गोलैयो फारसेथिं लामायाबो जोंना हाब्रु दैलांबाथाय फारसेथिं खखिला दैयाबो न'खरफ्रामबो लोमजोबो दा बिनिखाय जोङो सरखारखौ दानि सरखारखौ जोङो गोख्रोङै खावलायनाय जायोदि बे दालांखौ जाहाथे नायसनो जोंनि दालांखौ सरखारनि तरफनिफ्राय होनानै जोंनि श्रमदानखौ आजुरि खालामो बेखौनो बुंनानै आङो आंनि बिबुंथिखौ बुंथ'नानै दोनथ'बाय दिनै एकदम बिदिफोरा दिनैसिमबो जोङो रायजो जानायनि खिथेराव बोराय बुरै माखासे थैलांबाय जोंबो थैनो एसे बावला होमबाबो दिनैसिमबो जोंहा गामियाव खुनु सरकारा जोंखौ माने नायसननो फैयाखै फैब्लाबो बिदिनो खारं फैसं गथ'बार साफायना लाङो जायाखै दिनैसिमबो फिन जोङो निउसआव माने रायजोफ्रा नुथों होननानै हरनाय जादों जाहाथे सरकारा एसे नायसननानै जोंखौ अननायनि गेजेरजों दानि बे सोलिबाय थानाय सरकारा जाहाथे जोंनि बे गामिखौ अननायनि गेजेरजों दालांखौ होयो जों बेखौ फिन बुंहरनाय जाबाय आरो दा रायजोफ्रा बयबो आसा खालामगासिनो दङ नैबे दालांनि थाखाय बिराद उसुबिदा जानानै दङ दा बेहाय बिथांमोनाबो नायफैदोंमोन खेबनै खेबथाम होमब्लाबो बेखौ नायसननाय जायाखै दिनैसिमबो जोङो माने बहुद दुखु खस्थ' दङ निदानफोर जाब्ला जोंहा बिराद प्रब्लेम जायो बेमार आजार लांनो थाखाय बे दालां दै मोनसेनि थाखायनो दा बिराद उसुबिदा गोलैना दं आरोखि जाहाथे सरकारा नायसनथों होननानै जोङो माने निउस लाइभआव होनाय जाबाय मानोना बे जोंनि बे दुखु खैफोदनि समाव बे दालां बानायनाय समाव जोंखौ खबर लाफैनो थाखाय रोजा रोजा साबायखर गिबियावनो नोंथांमोननि बे निउसनि गेजेरजों जों माने एकदम बिजिफोर गामिनि दुखु खैफोद जालाखौ जोङो बिजिफोरनि गामि जानानै फोरमायनो सानदों दुखुनि बाथ्रा 1974 मायथाइयाव जोंनि बे ककेला बिजिफोर बा एकदम बिजिफोरा जोनोम मोन्दों दिनै आबौ गैला आबै गैला आइ आफा गैला थैलांजोब्बाय बै समनिफ्रायनो गामि जाजेननायनिफ्रायनो दिनैसिम नैबे दै ककिला मरा ककिला दै बे दैखौ जों गभर्नमेन्टनिफ्राय बा रायजो सरकारनिफ्राय जोङो दिनैसिम जेबो सेंसन मोनफेराखै जोबोद खस्थ'आव जोङो माने गोग्लैनानै दङ बोसोरसेयाव खननै खनथाम मावनांगौ जायो नै दाखालि बावैसो दैज्लांनि सिगां मावदोंमोन आरो दा नै महलाय खाथियावनो बायजोबलायबाय दिनै गामिया ज' ओंखारनानै श्रमदान खालामदों मावदों उफाय गैया दुखुनांथाव बाथ्राया ओरै माने ककिला सेन्टाराव जोंहा मोनसे एमइ स्कुल हाइ स्कुल दङ एलपि स्कुल दङ बेयाव थांनो थाखाय गथ'फ्रा जोबोद जारला आरो हाथाय बाजार मोनसे बिराद गिदिर मोनसे हाथाय दङ बे हाथाय बाजाराव जोंनि गामियाव गायनानै मोननाय मैगं थाइगं फानहैनो थाखाय माइ माइरं फाननो थाखाय जोबोद जारला जाबाय थायो आरो गहपुराव थांनाय हस्पिटालाव थांनाय बिदिनो गोजान गोजानाव थांनायाव जोंना बेनोमोन मेन लामाया बे गामिजों माथ्र 1 नं बिजिफोर गामिल' थाबाया बेयाव ओरैहाय ओरै सनाजुलि 2 नम्बर बिजिफोर 1 नम्बर बिजिफोर थुरिबारि गोबां माने ओरै खोलानि साइड आरो जोंनि बे अरुणाचलजों फैनानै ओरै गहपुर फारसे थांनांगौ जायो आरो बे हाथायाव माने गोबां माल फाननाय बायनाय जायो नाथाय बे दालाङा जोंनि थाखाय जोबोद माने खस्थ' जानानै दङ दिनै गोबां सरखार बारलांबाय गोबां सरखार बारलांसेयावबो नाथाय दिनै बे 1 नं बिजिफोर गामिनि दालांखौ दासिमबो नायसनाखै बानायगोन होननानै बुङो खोथा होयो नाथाय दिनैसिम जेबो गैया जों दा जोबोद खैफोदावनो गोलैनानै दङ नै दा बावैसो दिनैसो मावनो हालायबाय आरो बेथ' बारा गोबाव जोरा फैगोन दैज्लांनि सिगां बे आरो बायबावलायगोन आरो बिदिनो रायजो राजाफ्रा बाजोब्बाय बिराद गोलावथार नै माने माबा जायो खमसे खम बेसेबां जागोन बेयो 50 फुटानो जायो दा रायजो राजाफोरनावथ' औवायानो गैला
फारसेथिं जों ककिला दैया औवा बागानखौ लांजोब्बाय बारि बागान लांजोब्बाय माइ गायनो फुनोबो हाला ओरै फारसेथिं दैनि दिगदार फारसेथिं दालांनि दिगदार दालांनि थाखाय दिगदार जोंनि बिजिफोर गामिया माने जोबोद खैफोद जानानै दङ नैबे दालांनि थाखायनो बेनिखायनो जोङो दिनै बे दालां बानायनायनि गेजेरजों रायजो राजा बा सरकारखौ जोङो खावलायनो लुबैदों अननानै दानि सरकारा नायसनबायनानै जोंनो बे एकदम बिजिफोर गामियाव सिरुसायनि थाखाय जुग जुगनि थाखाय मोनसे दालां हमनानै होयोबा जोंनि रायजोआ जोबोद गोजोनगौमोन बेनिखायनो जोङो नैबे साংबादिक बे जोंनि इउनाइटेड निउसनि गेजेरजों जोङो फोरमायनो लुबैदों जाहाथे बे दानि थाबाय थानाय सरकारा जोंनो अननानै नैबे मोनसे मोजां मोनसे दालांफोर बानायनानै होयोबा जोंनि रायजो राजाया जोबोद गोजोननाय मोनगौमोन दिनै जोङो बे दालां गैयिनि थाखायनो जोबोद खस्थ' भुगिनानै दङ जोबथारनायाव आङो बे फैबाय थानाय सरकार बा दानि सरकारखौ माने अननानै जोंनि बे 1 नं बिजिफोर गामियाव मोनसे समायना रमायना मोनसे मोजां दालां होगोन होननानै जोङो आसा खालामनानै आङो दिनै बे जोंनि दुखु दाहाखौ बिजिफोरनि होननानै सुंद'यै फोरमायनानै आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।